गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेलनिसिम साबायखर बावबाय। दा बियो बर'नि थै थांनाय 13 सेप्तेम्बराव जलाइस्रियाव रिलिज खालामदों होननानै मिथिदों। ओमफ्राय बे बिसमुरि ओनसोलाव दिनैहाय पाब्लिक श' जादों। दा बेवहाय जोंनि ओनसोलनि गोबां सुबुंफोराथ' जादों। दा बे सावथुना बर' माहारियारिबादखौ बिथा खालामनानै सपन कुमार ब्रह्म बर'नि सासे मुंदांखा थुनफावथायसो बे सिनेमा बानायग्रा लिरग्रा बिथाङा। दा बिथांनि सिनेमाखौ आं आवगायावबो नायबाय, दिनै नायबाय, मोजां मोनदों। दा बिसेसकै जेब्लानो बर' माहारियारिबाद एबा बर' सेन्टिमेन्टखौ लानानै सावथुन बानायो, बे सावथुना बर' रायजो राजाजों आजाव जायो। दा बर'नि थै सावथुनाबो आजाव जागोनखौ आं मिजिंथिदों। मानोना बेवहाय बर'नि जारिमिन, बर' माहारिया संग्रामजों फैनाय मोनसे हारि आरो बेहा मोनसे गोलाव जारिमिन थाबोबाय। दा बे थांनाय जारिमिनखौ लानानैनो बे सावथुनखौ लिरनाय जादों आरो बानायनाय जादों आं सानो। दा बे सावथुना ओरैबायदि सावथुन, माने बिराद टेल्सफोर दं, बेयाव बिराद सल'फोर दङ। ओमफ्राय बे सल'फोरा बिराद बुरजा जानायलाय सावथुना एसे गेजेराव गोजौ गाहाय हमनो हाया जाबाय थादों। मानोना बै सावथुननि सिङाव थानाय मोनफा मोनफा स्ट'रिया गावनो मोनफा मोनफा फिल्म जानो हानायनि मोनसे बिथा दं। जेरैहाय बर'फ्रा माबोरै बर' आन्दलननि समाव बर' जाथिनि सिङाव थायालाबानो बोरैहाय हारसा जाहैखो, बे आलादा मोनसे स्ट'रिखा। दा बेहा मोनसे फिल्म जानो हानाय गावनाव मोनसे बिथा दंखायो। लोगोसे उदियाचलनि जारिमिनखौ बेयाव बोनाय जादों एसेब्लाबो। फैयै उनावहाय हाथियार आन्दलन आरो लोगोसे दानि जे सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि जे राजखान्थि बिथिंखौबो बेयाव लाबोदों जोबथारनायाव। दा बेफोर ओंखायनो बे फिल्मा मोनसे बिराद मोनसे लैथोबादि फिल्म बियो, जाय लैथोआव गोबां बायदिसिना थानो हागौ। आं दहाय बुंदों माने गोबां फिसा फिल्म जानो हाबावो बेनि सायाव। दा आङो माने माखासे गेजेराव फिल्मखौ एसे खेलिमेलि मोनबाय थादों आरो माने बुजिनो हाया जादों। आं बुजिदों, नाथाय बे सादारन रायजो राजाया बेसेबां बुजिनो हागोन आं बेखौ एसे सानदों आरो। बेवहाय सावथुनखौ लिरग्रा आरो बानायग्रा डाइरेक्टर बिथां मानाव गेदेर सपन कुमार ब्रह्मआ बिराद जाथिगरा मानसि बियो आंनि मोनदांनायाव। आरो बियो बिराद गोथार गोसोयै बर' माहारियारिबादखौ बे सावथुनाव बेरखांहोनो नाजादोंमोन। नाथाय माखासे माबाफ्राव सिन्सफ्राव बे प्रेजेन्टेशना एसे थालांदों बादि मोनदों आरो आं, माने टेकनिक अफ प्रेजेन्टेशन। दा अफायबा एसे गोलाव जानो नागिरदों, अफायबा एसे गुसुं जानो नागिरदों, एसे संखेब जादों। दा अभारअल जोङो बे सावथुनखौ जोंनि बर' माहारियारिबादनिनो मोनसे सावथुन महरै जोङो आजावनानै लानांगोन आरो जों रायजो राजायाबो बेखौ नायनांगोन, बिजिरनांगोन। आं खावलायो जोंनि दानि इयुन जोलैफोरा बा सेंग्रा सिख्लाफोरा बे सिनेमाखौ नायनांगौ। जों मानो होनबा जारिमिनखौ मिथिनांगौ। दा बेवहाय एकदम रोखायै लाबोजोबनो हायाखैबाबो जों सुंद'यैब्लाबो जोंनि बर'नि माखासे जारिमिनफोरखौ बे सावथुननिफ्राय मिथिनो मोनगोन। आरो आङो बिदिनो थांनाय बोसोराव जांख्रिथायनि थैसामखौ नायदों, रजनी मेदामनि जोलै सावथुनखौ नायदों। बेफोरो मोनफा मोनफा बर'नि स्ट्रागोलखौनो बेरखांहोनो नाजादों। आरो जोंहा गोबां सावथुन बानायनांगौ बेबादिनो, नङाबा सानसे समाव बेयो फकटेल बादि जाहैगोन। दा जोङो माब्रै फैदों जाथिया, सावथुन बानायनांगौ आरो प्रिजार्भ खालामलांनांगौ, जाहाथे जाथिया जोंनि इयुन जोलैया माने स्ट्रागोलखौ बर'फ्रा माब्रै जारनि खालामबोखो बेखौ मिथिनांगौ। दा ओंखायनो आं खावलायो सावथुन बानायगिरिफोरखौबो माने जाहाथे
जोंनि नेशनेलिज्म बर' नेशनेलिज्मनि सायाव आरोबाव सावथुन बानायनांगौ मारै स्ट्रागल खालामबोदों माब्रै जुजिबोदों बेफोरखौ जोङो दोनलांनांगोन दा माखासे सावथुन बानायगासिनो बानायखांबाय आरो बानायबावनांगौ जोंहा मालायनिफ्राय दाहार लानो दरखार गैया जोंनावनो सुखु दुखुआ मेरला दंखायो ओंखायनो आङो सावथुन बानायगिरिफोरखौबो बा लिरग्राफोरखौबो आं खावलायो जोंनि दुखु सुखु नांलाय खमलाय रंजा खुसिखौ लानानैनो सावथुनखौ बानाय अब्लानो जोंनि बर' रायजो राजाया आजावगोन बियो आंनि मोनदांथि आं बेखिनि फंनैसो बाथ्राखौ बुंनानै बेखिनियावनो फोजोबबाय गोजोनथोंसै दिनैहाय बिसमुरि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ नुनायावथ' 1000निबो बारा जागोन बादि आं मोनदों बिराद लैहोर लैहोरै नायफैदों आरो बे मोनसे साइन जे बर' हारिया दि सावथुन नायनो मोजां मोनो सावथुननि थाखाय फाग्ला दा बे फोरमान खालामो आरोखि आरो जों नायनांगोन जोंनि सावथुनखौ जों फोथांलांनांगोन आरो बिनि गेजेरजों जों थांनानै थानायनि लामाखौबो दिहुनलांनांगोन जोंनो अनसायनांगोन जोंनो नायलायनांगोन दा बानायगिरिफ्राल' एसे मोजाङै बानायनानै हरनांगोन जाहाथे जों रायजो राजाफ्रा इजिलि आजावनानै लानो हायो स्ट'रिफोरखौ बुजियो दा बे आरो बिसमुरि ओनसोलनि जानानै आंनि ओनसोलाव दे नैबे बर'नि थैखौ देखायफैनो हादों आंहा गोजोननाय दङ मानो होनोब्ला बोसोरफ्रामबोथ' आङो एसेब्लाबो बे ओनसोलाव बिसमुरियाव बर' सावथुनखौ लाबोनाय जायो दा नाथाय बे बर'नि थै सिनेमाया जाहैबाय फार्स्ट ट्रेजार हगारनाया बेखौनो आंनो लिडिं खालामदों नैबे जोंनि बासबारि फोथारावनो लानाय बेनि उनाव शुटिं जाबाय शुटिं जानाय समाव आङो जोंनि नैबे आंनि खाथिनि जालेखो बाजार एरियानि आरो जोंहा ओरै माइनावफोरनि आरो ओरै जोंहा दलापारा औवाबारि बुंनो थाङोब्ला आंनि ओनसोलाव उन्दै गिदिर बोराय बुरि बहुद आर्टिस्ट आरोखि बेखौ आंनो लिडिं खालामजोबनो मोननाय आरो आंहा जोबोर गोसोआव गोजोननाय दङ आंनि बिसमुरि ओनसोलावदि बहुद गावलायनाय बावमावनाय जादों बे जाहैबाय थिन हाग्रा न' सावलायनाय जादों हाखर जावलायनाय नुदों बे जाहैबाय बै आंनि ओनसोलनि बिसमुरि ओनसोलनि दैखरगुरि गामि थारमाने आंहा बिराद गोजोननाय मोनदों दा बे आंबो रोंबाबो रोङा फिसा पुलिसनि रल लादों बे जाहैबाय आदा सपन कुमार ब्रह्मनि अननाय आरो प्रडिउसार रोंसार फंबायनि अननाय मानो होनब्ला बिथांमोनाबो आंखौ गारनानै बिसमुरि ओनसोलाव सिनेमाखौ बानायाखै माने बिथांमोना आंखौ रिकुवेस्ट खालामदों बिसमुरि ओनसोलाव जा खामानि मावनांगौ आं बेखौ गांहा उखैगाबो गोसो गोरबोजों बिराद हेफाजाब होदों दिनै आंनि सिनेमाखौ आंनि ओनसोलाव देखायनो हादों दा बे देखायनाया जाहैबाय आं लाबोआखै आं केसेटखौसो लिडिं खालामना होदों बे जाहैबाय आंहा आंनि गामियाव मोनसे आर'नाइ ससाइटि होननाय मोनसे दं आरोखि बिसोर आंखौ रिकुवेस्ट खालामबाय थानायखाय आङो केसेटखौ डाइरेक्ट रिक्स लानानै आंनो दिनै देखायना होदों दिनै जोंनि बिसमुरि ओनसोलावथ' थियाटार होन गान लांदां होन आरो सिनेमा होन बहुद नायो दा दिनै आंहा गोजोननाय मोनदों दिनैथ' लैहोर लैहोर उन्दै गिदिर बोराय बुरि इसोरनि अननायाव अखायाबो हाना होआसै दा दिनै जोंनि बर'नि थै नैबे केसेटआ मोजाङै मोजां रायजो राजाजों अनसायजागोन होननानै आंबो फाव खालामनाय हिसाबै आंहा गोजोननाय दं आरो मिजिंथिनाय थाबाय बेनो आरोखि आंनि बुंनाया